खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मास जिउ फौबाननाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोसेनामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना मबाइलखौनो लानो गिबाय आङो दुंखाव नागिरो आरोना ओरैबायदि आखायावबो गुदुं मोखां हौवाथ' माबा दै गुदुं ओरै होनानै लानाय बायदि मोनलायलायो ओंखायनो दोनथ'नानै इन्ट्र'खौ मारनानै लानाय जाबाय आरोना आङो सोनाफोर दुगैखां लोबखां एकदम स्र' आरोना मेख्ला गोदान ब्लाउस गोदान ब्लाउसआ बेनि सिगां दस्राबो गानदोंमोन दे खिन्थु साननो नाङा जे बे गोलोमदै मोनामनायखौनो गानफिनदों होननानैहाय गाननानै मोनायावनो सुदों आङो सुनानै हरावनो रानखायो फास्ला ब्लाउस नालाय एकदम सक सका रानजोब्बाय ओमफ्राय बिराद गरम ना आरो खान्दा बारनांलाय हंहां हांहां बडि नुजासो स्रायै गानफिनबावबाय आरोना ओमफ्राय दाख्लैल'सो गानदों मेख्ला गोदानाबो स्रायै गानफिनबावबाय आरोना खायफा साननो लुबैग्राफ्रा साननाय लांसिगोनसो आरोना फिसाया दा फिसायाव खामायहैदों खस्थ' खालामहैदों हादरनि सिमानि रक्षा खालामनानैहाय फैसा हरदों बिसि आरो गोदान गाननानैनो साफा उरायहोदों बिदि सानद्रायनो नाङा मानो होनबा आं सिगांनि ब्लग्सआवबो फोरमायनानै लाखादों खय लाखनि ब्लाउस आरो खय हाजारनि मेख्ला आरोना गरमखायसोहाय एसे फान मिस्टि खालामबाय आरोना मानो होनबा बिदि सानजाखायो नालाय गोबाङानो बिदि सानोबो नालाय बाट आंना बिमामोना मिन्थिखायो आबौ आगैमोना आं नायग्राफ्रा मिन्थिखायो जों माबादि सोलियो आं गोबां भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनो नाजायो जे जों माबादि सोलियो होननानैहाय आं सानो आंनि भिडिअनि गेजेरजोंबो साफा सानैया बुजिगोन जे बेबायदि नंद्राया जेखौ मानसिफ्रा गाज्रि बांसावलाबायो बिदि नंद्राया होननानै सानगोन होननानै आं आसा खालामो बेखिनिखौ बुजिगोन होननानै आसा खालामो मानो होनबा हाबानि सिगांनिफ्रायबो जोंबो खोनाबोबाय थानाय आरोना हनै उमुगनि हिनजावा बिदि थाहैबायनो हनै उमुगनि हिनजावा हायलाबनो हनै उमुगनि हिनजावा सानफ्रामबो बाहेरायाव ओंखारनो फैसा बिदि बाहायनो फिसाइ हरनायखौ आरिखौ बेबायदि खोथाखौ जोङो फुरा सिख्लानिफ्रायनो खोनाखानाय आरोना ओमफ्राय सिख्ला समाव आं बारा गुरुत्थ' होआमोन सोर बुंजादों सोर बुंजायाखै मारगुलि होननानै ओमफ्राय नै दा देहायाव नांबाय आरोना हाबा जाखांनानैबो बेफोरबायदि बाथ्राखौ खोनाबाय थायोना ओमफ्रायथ' मिन्थिबाय मानसिया माबादि सोलिनांगौ बेखिनि आरोना बाट बयनिबो बेलायाव एखे नङा सोरबा ओरैनोबो उराय जानो हागौ आं मिन्थिया बाट आं बादिबो दङ बिदि उरायहोग्रा मानसि दङ आरोना थ' बेजोंनो लोगोसे नायलांबाय थादो आं दिनै दस्रा नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बिदि बेथेर लेक्सार होबाय थाबा जानाय नङा एसे आलारि बाथि लागायनो आङो मा होनो फुल लायनानै लाग्रोनोसै आरोना है हरसे फांखा जानाय ना एकदम नांथा जाबाय आरो गरमाबो थानो हाया मा अबस्था आं बयखौबो मानसिफोरखौ गोलोमफ्रुयो खिन्थु हागादै थेरलेब जानायसो नुलागासिनो आरोना जोंनाबो नैबे आब'आबो बिदिनो जानानै दङ गोलोमफ्रुयो खिन्थु हागादै थेरलेब गनो नागिरो माने हरसे बार जानायाबो मोजां नङा आरो जायाबाबो थानो हाया आरोना ओरै गोलोमफ्रुजोबो खम जारला सान्दुङा आरो जिब्लालायबाय आरोना दिनैबो नानि ओमफ्राय सिरि बैसिनाव बिब'जों दंहैयो जि सुनो लागाखाय एसे थिनहरथ'दों आङो ओमफ्राय दासिमबो सफैफिननो रोङासै आरोना ओइ आब'मोननि वालसिम फैनायखौनो लायनोसै आङो ओमफ्राय ओरै मादैमोनबो दङ बे न'खरनैनि फुलखौनो लायो आंनो सिगाङावहाय सोरबा बिबारखौ खाखोमानानै फुजा होनो नाङा आब' ना आगै होनहरदोंमोन खिन्थु आरो आं खोनानाय मथेब्ला बिबारा फुजा होजानो मोनोब्ला माने पुण्यसो जायो होननाय आरोना दा सोरनिखौ सोर फोथायनो आं जायखिजाया खानानै लाबोबाय फोजोंनानै लाबाय आंहा आलारि बाथिखौ सोनाफोर बेनिफ्रायहाय फिसालानि एगजामाबो एसे दंबावो जोबथ'वाखै आरोना फार्स्ट एगजाम सोलिगासिनो दङ ना जोबथ'वाखै बेनिफ्राय आरो एगजाम जोबनानै एसे क्लास जाबावगोनसो बेनिफ्राय एसे क्लास जानानैसो गरम बन्द' फुरा मोनसिगोन खालाव खासाव स्कुल गैया मा गैयाबाथाय खालाव खासाव जायोना बहा थानो बहा मानो मा खालामनो मा मानो नायनोसै बहा उरायनाय जायो गरम बोथोराव स्कुल गैयाबाथ' जोंबो रुमाव थानाय जाखाया थ' बबेयावबा नङा बबेयावबाथ' उरायखागोनानो थ' ब्लगनि गेजेरजोंबो देखायलांबाय थागोन आरो माथो दङ नङा होमबा ओमफ्राय आइया नानिया सामब्रामखौ मादि जिन्नानै दोनदों लेथेर फेथेरनो हा दा बेफोरो जायाबा जाबावगोननो गोदाव सोरावनो ओमफ्राय बिमा बुरैया ब्रेकफास्ट जायाखै 9टा बारलायलायबाय दासो जानोसै आरोना नै दावदै रुनानै दङ आंहा आरोना ओमफ्राय लोगोसेनो आपेल इयाव सोनानै दोनखुमानांगौ फिसाजोआ बागानखौ मिन्थिथ'वाखै दोनग्राखौ आरोना नुनांगौबा माने बेखौ जाहां बेखौ दोनहां खालामगोन बियो दामफ्लाबो खालामगोन ओंखायनो दोनखुमानांगौ आरोना गाहायाव दोनबा मोजांबो थायो बेनो आंनि फ्रिजआ आरोना थुमनानै लागोनसै आङो नैजि स्राय हानानै लाबाय आरोना ओमफ्राय खालार एसे सारनोसै
ओरैनोबो जानो हायाहाय बोरैबासो दै सिखौ फिसा लाना दोनसै फिसा सानैनो माने सुजि एवना होदों आरोना आं फुङावहाय ओमफ्राय आं जायासै रिफाइनजों एवनानै होदों नालाय एसे दंबावो फाग्ला फुंनि सिखारनायनिफ्राय नोङो एथ' खुसुर खासार ओरै फिसालाखौ दसे डिउटि होलाय ओरै फिसाजोखौ डिउटि होलाय ओरै जानायनि लोंनायनि दासो सियाराव बहायदों आङो आरोना 10ता जालायनोसै आरोखि टाइमा ओमफ्राय आंखि बे दांखोखौ मोदोमखौ लानानै एफा खुसुर खासार खालामबाय थानो हायैहाय एसे जिराय सेमनो मोनाबा हेसपेस जायोना आंबो गरमजों जाबजों जानोसै आरो माथो मालायनि साननायखौ मा बुंनो नंमारगौ आंनो सानो फिसाया दाबसेयाव खस्थ' खालामदों बिजिया बिदि स्राय जागासिनो दं होननानै आंनो सानफ्राङो आरोना बाट गथ'फ्रा जेखौ जादों आंबो बेखौनो जानो हागौमोन खिन्थु आङो दा थाव रिफाइन घि बेफोरखौ जाथ'वा साननानै बेफोरखौनो अरखागासिनो दं आरोना दामि बुस्थुखौनो बेदरखौ जाथ'लाब्रा बेखौनो जाथ'नोसै ओमफ्राय दावदै रुनाय आरोना जाना लागोनसै आङो ओमफ्राय आङो आंगुरफोर एसे जाथों होननानै लाबोनाया ओरैबायदि अयथासार ना जानोनो नागिरा बे गथ'आ गोलैनोसै मा दैया थांदों दिदिजों जायो थां आब'जों जायो थां माने अबेबा बुस्थुखौ आंजों जायैखौबो बिब'जों एसे थगाय थसि जायो आरोना दाख्लैबो आंखौ थाइनै जाहैदोंनो आंजों आरो थाइसेखौनो फोजोबनो नागिरा ओरैनो सोबनानै गारो आरोना ओंखायनो लांनानै जाहैदो होनदां जायोना जाया गाव दंसै गथ'नि जातफोराबो ओंखायनो आंनि फिसाया बेखौ जाया होननानै बुंजायाहाय ओरैबादि लाजिनाङो नों जाया होननाय बुस्थुखौनो मालायनाव मालाबा ओरैबादि गब जाहोयोना आं मिन्थिथारबाय आरोना गेजेरावनो मा जादों मिन्थिबायना सोरनाफोर राजाया जोंना मेरि बिस्कुटखौ जालाब्रा एसेबो जाला दाना र' सोरनाव थांखोमोनथाय जायाहाय नाङा होनांला बिस्कुटखौनो जाया मेरि बिस्कुटखौ जाया होनना बुंलायबाय आरोना आङो दाना प्लेटाव होबायना बयनोबो ज'नो भगबान सायाव सोमनानै माला दै जोबखो हमनोनो हाला आं जि लाजिनो ओंखारबाय आं आयौ मालायनावबा जायो सानबाय आरोना ओंखायनो दा होना आङो एसेबो होना आरोना आरो होननोबो नाङा बिमाफोर जायो नोंनि आखाइजों जागोन खोमा न'आवलाय बारा जाया होनना बुंनांगौ होमबाथाय नोंहा दायनिफ्राय गबाय आरोना जाबा जाबाय जायाबा गैयासै साफा जाखांनायजों आङो एसे मबाइलखौ हाबनोसै होननानै नायबाय दागा मागा रसमाया खारबाय होननायसो ओंखारबाय आरोना आयौ ओमफ्राय फाग्लिया ओमफ्राय माबोरै जाखो बियो आगोलाव आरो गावनो भिडिअ बानायलायनानै खारगोन सानदों नामा मादों नामा होनलायलायनाय भिडिअ बानायदोंमोन बियो खारमारबायसो होमबा गोबाव दंहैयो होनदों आंहा दाख्लैनिफ्रायनो खबर मोनखादों फेसबुकआवहाय आरोना लोगोफ्रानो आंनो फोरमायहरखादों ओमफ्राय आं बिदि माने एथबां भाइरेल जासिगोन बिदि सानाखैमोन आरोना भाइरेल जाबाय मालाय खारमारबायसो आरो होमबालाय जोंखौबो बदनामसो खालामसिगोन बियो ससियेल मिडियायाव ओंखारनानै खारनानै जोंबो ससियेल मिडियायाव ओंखारनानै खारसिगोन होनलायनाय आइ फाग्लिया आरो बिहारावसो दंहैयो होननाय खोनाबावदों आङो खम जारला बिहाराव दंहैयो होननायखाय आङो लोगोनावबो सोंबाय आरोना बिहारि नामाहाय होनबालाय होननानै जोंनि मानसियानो जाहैबाय आरो दा बेनाबो बिसि गारनाय ना बिसि थैनाय होनखोथाय ओमफ्राय गावनाबो फिसाइ गोनां नायदो आयु थैद फाग्लिया खारमारबायसो आरो हालाहाय सहायनो होमबाथ' एबार बिनिल' निउस फैसिगोनलाय भाइरेल जासिगोनलाय खाराहाय आं खारा दे साननो नाङा आरोना अबेसे भिडिअ बेबो होनदोंमोनहाय मा होनो खारगोन सानदों नामा आंखौ माने कमेन्टआवथ' हरखायो नालाय जानो जोंफोरखौ हरो नालाय ओमफ्राय बेहा क्लियारिफिकेसन होननानै लादोंमोन आरोना खारा माया होननानैहाय खारमारबायसो ओरैनो एसे बोरैबा जानानैसो खारफ्लांदों ना मादों ना फैफिनगोन ना बेना एकदम पारमानेन्ट खारनाय कामिं सुन नामा आपडेटआ आंबो मोनोबा आंबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन ओमफ्राय आरो निउसावथ' नुबाय थाखासिगोनानो थ' आरो दा आङो बेबायदि ब्लग्स बानायनो नागिराखैमोन खिन्थु आङो बोलानाय लोगो लोगो नुबायना ओंखायनो बेखौ सोदेरनानै होबाय आरोना आङो गाज्रि मोननाङा मालायनाव मा हादर लायखो होननानै आंना मालायनि नङा आंनिनो हालोदखौ फोरमायनानै लानायसोमोन खिन्थु मोनगोन जाबायना बोरैबा दानो रसमियाबो खारबाय होननानैहाय अ मा ग दे जाबायसै बेफोरलाय कमनखासै बे गोमोनांगौ जेबो लागा गैया बाट रसमा बायदिखौ खारगोन होननानै आं सानाखैमोन आरोना आरो दाखालै आङो बिनिबो भिडिअ बानायदोंमोन ना मा होनो इउटुब चेनेला मा जाखोथाय बेना होननानैहाय फानदोंसोनो फाग्लिया फानदोंसोनो
उनावसो मोनथिदों आरो ना आङो बेखौ फेसबुकनिफ्रायसो आं लोगोफोरनिफ्राय मिथिदों आरो ना फानदोंसोनो आरो ओमफ्राय दा माथो बुंबावनो मालाय बिदिनो मोनसे प्लेन दंखायोमोन खोमा ओंखायनो फानस्रांखाबाय एथ' ग्र' जाखानाय चेनेलखौनो फानस्रांखाबाय मालाय एसे एनै फैसा बुथुमदोंमोन जानो हागौ खारनो थाखायथ' आखाइ खालि खारजायाना दाबसे जायगायाव नोङो एसे स्टाइल जाहैनांगौआथ' आखाइ खालि खारजायाना बेखिनिखौथ' आंबो बुजियो खारफेराबाबो आरो ना खारबाय नुसुनाफोर गैला एकदम कनफार्म आरो ना बियो खुनु डाउट जानांगौ लागा गैया कनफार्म खारबाय आरो आं ख्रा मिन्थिखाथारदोंमोन ओमफ्राय जेरावबो ओंखारलाथ'यैखाय बारा नुसनलाबायथ'यैखाय आरो आं बारा मबाइल हाबथ'वाखैमोन नालाय ओमफ्राय दिनैथ' दागा मागा नुखाबायानो आङो मानसिफोरनि भिडिअ होनायखौहाय ओंखायनो आंबो ज्राव होना होबाय आरो ना खारबाय जोंहा रसमा बिनानावा आरो ना दाख्लैसो आं भिडिअ बानायदोंमोन थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखरबावबाय आङो ब्लगखौ दोनथ'नोसै माने आङो लोगो बे ब्लगखौनो होगोनसै आङो बिनि सिगाङाव आंहा मोनसे ब्लग बानायनाय दंमोन खिन्थु इदिट खालामाखै आरो ना बे टाइम लासिगोन आं बेखौ मिथिला नैबे थाजा निउसखौसो नोंथांमोनजों शेयार खालामग्रोनोसै आरो ना बेजों लोगोसे मबाइलाबो दुंखांसिगोन नालाय आंना बेखिनिखौनो बानायबाय एसे जोगोनार सैसे दङ बेखौ एवनोसै आरो ना मा जादों मा जायाखै बेखौ फोरमायनो मोजां मोनो नालाय आङो ओमफ्राय आङो जानाय नङा खोमा जोगोनार भाजाखौ फिसालानोल' एवगोन आङो दालि बयल जानोसै आं स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय